दिनैहाय माने जोंनि बर'नि दोरोङारि मोसानाय आरो दामनाय देनाय बेनि क्लजिं सेरेमनि दा जोङो बेखौ जुलाइ दाननि 9 अक्ट'निफ्राय जोङो जागायनानै दिनैहाय आगस्ट'नि माने 16 बेवहाय क्लजिंखौ बा थुंगे फोरबो खालामफैबाय। दा बेवहाय जोंनि माने उन्दै उन्दै हौवासा हिनजावसा मोसाग्रा दामग्रा देग्रा दा बेखौ जोङो फोरोंनो थाखाय खालामनाय जादों। खारन गोजामफोरा दिनैहाय बायदिसिना संसार जानाय मा जानाय गावनि न'खरनि अबस्थानि खामानि मावनाय बा बिदिनो फिसा फिसौ खांनाय बेफ्राव बेस्थ' जानानै दिनै सोलाबा जानो नागिरो, मोजां प्रेक्टिस खालामनो हाया जायो। ओंखायनो उनावहाय बे सोलाबैया सोलाबलांथायबो सोरबा सोरबा जानो नागिरो आरोखि। दा बिदि जालांबा जोंनि बे बड'लेण्ड कालचारेल सेन्टाराव गोदान जेनेरेसन सोरजिनांगौआ गेप जायोबा उनाव जारला जागोन साननानै दिनैहाय गथ'फोरखौ फोरोंनाय जादों। दिनैहाय बुंनो थाङोब्ला रोंबायबो गासैहाय 250 जन हिनजावसाफ्रा बेहाय सोलोंफैदों आरो बेहाय देग्लायनि बारहावाखौ नायनानै मोनसे गुथाल जाखांदों। बारदै सिख्ला माने सोलोंनाय फोरोंनाय मावबादा जोंनि गथ'फ्राबो बेहाय माने 38 सान सोलोंनानै दिनै हाजोबाबाबो माने गोबाङा पारफेक्ट जाबाय आरोखि। दा बेफोरखौ लानानै बायसान्स माने उननि समफ्राव माने बारदै सिख्ला मोसानाय गिदिर ग्रुप नांगौ जायोब्ला माने बाहाय गोसो खुसियैनो बाहागो लानानै मावफुंनो हागोन। दा बेखौ दिनैहाय हमदांनो हादों आरो बेवहाय दिनैहाय माने बे हाबाफारिखौ गरजियास खालामनो थाखाय आरो बे जोंनि जेनोखि बड'लेण्ड कालचारेल सेन्टारनि दानायनि थांखि आरो थाखाय बेखौ जाफुंहोनो थाखाय जोङो खुंथायारि गोहो नङाबा जों हाया। बे हिसाबै जोंनि बिटिसिनि मानगोनां हारिमु बिफाननि EM माने मुस्रि महेस्वर बसुमतारीखौ लाबोनाय जादों आरो जा लकेल सासे EM दङ दतमा समस्तिनि बिथां प्रकाश बसुमतारी EM सारखौबो लाबोनाय जादों, ससियेल वेलफेयारनि EM बिथाङा। आरो लोगोसे दाहाय फैबावगोन सफैयाखै जोंनि बनरगाव मानगोनां माने MCLA जुबिराज बसुमतारी बिथांखौबो हांख्रायहरनाय जादों। आरो बेवहाय गासै लकेलनि दैदेनगिरि गासैबो संगठन माहारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादों खौसेयैनो। आरो बेवहाय लासैनो बे बोसोरबानि गेजेराव माने गभर्नमेन्टनिफ्राय बिटिसि खुंथायनिफ्राय एफा एफा माने माखासे समस्याफोरखौ फोजोबलांगोन होननानै बिथांमोनहा खोथा होलांबाय। आं मेम'रेन्डाम गथायदों। जोंना बे हा एरियाबो खम, बे रामफलबिल बाजारावनो बुंनो थाङोबा प्रपार बाजार टाउनानो गोलैबाय। जोंना बेखौनो टाउन होनना बुङो आरोखि। दा बेवहाय आङो बाउन्डारि वालखौ एसे रायखांखादों मेम'रेन्डामाव। लोगोसे स्टेन्डार्ड एन्ट्रेन्स गेट हाबनायनि गेट, लोगोसे हस्टेल, लोगोसे बिदिनो रिहार्साल हल माने अडिट'रियाम हल आरो अपेन स्टेज, लोगोसे आर्ट बिल्डिं, ओमफ्राय हाइजेनिक सेनिटारि आरो बिदिनो किटचेन हल न' बेफोरखौ बिनाय जादों आरोखि। दा गावसोर फैगौ समाव फैबाय थानाय समाव मा माखौ माने अनसुंथाइ होनो हायो बे बिथांमोननि केपासिटिनि खोथा जाहैबाय। दा बेखिनिखौ गथायनाय जाबाय आरोखि जयैनो। साबायखर थाबाय जोंनि प्रेसनि मावथि लोगो नोंथांमोन। दिनै जोङो बड'लेण्ड कालचारेल सेन्टार रामफलबिल बाव थांनाय 9 जुलाइनिफ्राय जि बाव मावबादा जादों दामनायनि मोसानायनि बेनि क्लजिं सेरेमनि बाव आंखौ गाहाय आलासि लिंहरदोंमोन। जोङो बाव थाबाय आंजों जोंनि जायगानि EM बिटिसिनि प्रकाश बसुमतारी बिथांबो दं। बेनि सेन्टारनि आफादगिरि बारलांफा नार्जारी बिथाङाबो दं। जोङो इतिमध्ये बेखेवबाय बे क्लजिं सेरेमनिनि जितु अपेन मिटिं आरो आङो गाहाय आलासिनि बिबुंथिखौ लाखिखांबाय बे समाव। आरो बाव जे बिदि मोनसे मावबादा लाबाय फ्राय 38 देइसनि थाखाय 38 साननि, बे बिराद बाख्नायथाव खामानि जादों आरो बिदि जानांगोन। आरो कालचारेल सेन्टाराव जायाबा गाज्रि जागौमोन आरोखि। दा बिथांमोना खालामदों, बेनि थाखाय जोङो बिथांमोनखौ साबायखर होदों। आरो उनाव बेबादि हाबाफारिया जाहाथे सेमिनार फोरोंनाय बिदि कचिं माबाफ्रा जाबाय थायो नैबे सेन्टाराव, बेखौ जोङो आसा लाखिदों। आङो बिटिसिनि कालचारेल डिपार्टमेन्टनि EM हिसाबै दासो आङो बेयाव स्टेजखौ लुना होगोन होनना फोसावखांबाय। जोंना जायगानि EM बिथाङाबो बे बेरा बायनाय मानायखौ एसे एनै मावलांबाय थागोन। आरो हाग्रामा सारखौ बुंनानै
जोङो बाव मोनसे हल पार्मानेन्ट लुनायनि थाखाय उनहालागै नाजालांबाय थागोन बेखौ आसा लाखिदों आरो टाइम लागोन बे बोसोरबानि गेजेराव लासै लासै मोनफा मोनफा जोङो मावलांनो नाजागोन। नोंथांमोना सरकाराव थानाय समाव हारिमु बिथिङाव जौगानायनि थाखाय मा मा मावनो थांखि लादों? दा बिदिनो जोङो ओरैनोथ' डिपार्टमेन्टआव मोनसे गभमेन्ट नालाय बाव कालसारेल एक्सचेन्ज बिदिनो कचिं केम्पफोर आरो जोंनि दा बर'नि अस्थादफोरनि जिउ खौरां आरो जोंनि जिखिनि बागुरुम्बा मोसानाय मानाय बिनि सिनपसिस आरो दस्रा जाथि गस्थि बर'नि बादैबो BTC आव थानाय हारि माहारिफोरनि हारिमुखौबो दावगाहोनो थाखाय आरो जोङो बिसिनि मोसानाय जोंनि मोसानायनि गेजेराव मोनसे कालसारेल एक्सचेन्ज आरो हारिमुवारि खौसेथिखौ लाबोनानै BTC आव जाहाथे गोजोन थासारि सान्तिपुर्ण माने सहाबस्थान बेखौ जाहाथे सम्भब खालामनो हायो बेनि थाखाय BTC नि कालसारेल डिपार्टमेन्टआ खामानि मावगोन।